खोथिया बायराय खोथिया बेखौनोबा सोरबा हाबोबा बुंदो पस्ट फैखायो नासखौ खानो हाया मोनामनाया आंनि बुंनाया बेल' सेवनायनि बाथ्रा माबोरै सेवखो जुदि 5 लाख गाहाम गोजोन 5,50,000 दिनैसिम थांगोन बायदिब्ला दिनै आरो आइसिआवबो फांखा होलायलायनांगौब्ला गथ'आ लोमजाबाथाय लोमजाबाय फांखा गंनै होनांगौनो आरो सम कारेन्ट दिक्सन होनांगौ दाख्लैफोर बिदि खालामबाय थादोंमोन सम आरो 20,000 मुलि बायना होयो बे मुलिखौ हा माया थिया मा थांखासिन माने दानस'खाथारनांसिगोन बिसोर नायबा माबा जागौमोन बे नायबा जागौमोन सिगाङावथ' माथो एसे आन्दाज मोनो दाबो एसे हमथुमा आन्दाज मोनो आयै गरम मोनबावो होनो गथ'आ 20%ल'सो जायो टेम्पारेचार हामथारबाबो पेरालाइस टाइप जागोन ओमफ्राय आथिं लिरनाय जागोन होमबाबो लाबोगोन हास'होआ दस्राजों हामलाबो लिदां बे माबायानो आथिंनि माबायानो मा होनोमोनलाय बे हारायानो जबाय नालाय बायबाय नालाय हाराव बख'बाय नालाय बिसोरो नङाबाथ' अरजाबावगौमोन गावफ्लेबायना बुस्थुआ बोरै माथो खालामनो माखासे गावफ्लेनायखौ गेबेनायखौ गारबाय आरो नै गिदिर मानि इसिनि गोलाव दाख्लै बे मा होनो सार्जारि बानायनो होनानै लांनाया मोदोमखौसो हाख'नानै गारहैबाय खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि बिएम सेराव चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय रायजो राजाफोर जों दाख्लै बावैसो मोनसे भिडिअ बानायदोंमोन मादै रबुला बसुमतारीनि फिसाज्ला रबिन बसुमतारी एक्सिडेन्ट जानाय 3 मार्चआवहाय दा बिथांनि फिसाज्लानि आथिङाबो सेवबाय होनना बुंदों दायो माने डक्टरफ्रा रिलिज खालामनो नागिरबाय फैसा नांगौ आरो बिनि गेजेराव बिलखौ होआब्ला बा फैसाखौ होआब्ला रांखौ होआब्ला माने मानसिखौ हरा जाहैदों आथिङा सेवगासिनो दं माने बारायलांगासिनो दङ मानसिखौ बारा आपडालबो खालामाखै जाहैदों मादैनिफ्राय मोनथिसिगोन मादै फुरा डिटेल्स रायजो राजानो एसे खोन्थानानै होदो माने माब्रै माने बेसेबांसो फैसा माने नांगौ होनना बुंदों बिसोरो फैसाखौ बिसोरो दाख्लैफोरनो आङो न'आव थाफैनाया सानब्रैसोआनो जाबाय बे सानब्रैनि सिगाङावनो बिसोर 5 लाख होनदोंमोन आरो दा 5 लाखनि बारासो जाबावबाय बिसोरो बिलखौ गुदि खिथाखौनो गावसोर मोजांखौनो खिन्थाया ओमफ्राय दा आथिंखौ दानस'थारनांगौ आथिंखौ बिसोरो दानस'नो मानो होनगासिनो दाख्लैनो दानस'नो बिदोंमोन आङो दानस'होआ होननानै आङो गावसोर खरस खालामखानाय पेकिं खालामखानाय बुस्थुखौ आङो लांथ'वा आङो आथिंखौ दानस'होआ होननानै आं फैदों आरो आं फैसा नागिरनो होननानै ओमफ्राय आं फैसाखौथ' दा जगार खालामनो हायाखै दासिमबो ओमफ्राय दा 5 लाखनि बारा जाबावबाय खोमा बिला दा आरो बे बिलखौ होआबाथ' आं मानसिखौ मोनबोनाय नङा आरो ना बिदि जादों आरो दा बेखौनो माजों मा खालामबा मारै जागोन माने एसे एनै ओमफ्राय मानसिखौ नायाखै नामा आथिङा गेसाव सेवलायलायदों नामा माबायदि दोनदों माने हस्पिटालाय मानसिखौथ' बिदिनो हास'नो मोनैजों रागा जोंखोना माखो बिदिनो सेलेन गंफा गाहाम बिजि गंफा गाहामल' होनानै दोनो आरो मा हस्पिटाल नामा सुवागतल' लिरो नामा हस्पिटाल नामा सुपार स्पेसिलिटि हस्पिटाल सुवागत गुवाहाटिनि आरो ना आङो बिसोरो दाख्लै हास'नो बिबाय थानायाव आङो जेनेबा हास'नो बिनायाव होआबा बिसोर मानसिखौ मारैबा खालामगोनदां होननानै आं फैनायनि उनाव सिभिल रुमाव बिजामादैखौ बिख'नानै लाबोहोदों जेनेबा मानसिया थाफाबाय था आं फैसा जगार जासान्दि आं जेराव मेरावनो आइ आफानाव थाइसे थाइनै बिबायला बायहैनानै मोनो खोमा मानसिखौ लांनो होननानै फैदोंमोन आरो नाथाय आं दाबो बे जगार खालामनो हायाखै फैसाखौ बेनो आरो आं दा फिसाखौ मारै मोनबोगोन बे रायजो राजाफ्रा एसे अननानै बेखौ मादैखौ मदद खालामदो माने फिसाज्लाखौ लाबोनोनो एसे प्रब्लेम जागासिनो दंना अननानै बिथांजों मादैजोंनो कल खालामनानै रायज्लायलायदो जुदि माबा मोनसेफोर मोनथिबावनो लुबैदोंब्ला आसा खालामो नोंथांमोना माने बुजिदों आरो ना आथिङाबो बायबाय दायो मानसिखौथ' आथिंखौ दानस'गोन दे जेनेबा सापस हमना ला आथिंखौ दानस'गोन आरो ना ओमफ्राय दा बिदि दानस'योब्लाबो दा मानसिखौ लाबोनोनो माने फैसा गैया बिल होनांगौ जाहैदों माने दा बै बिलनिनो माने बे माने आटखायना दं आरो ना बेनिखायनो नोंथांमोना एसे हेल्प खालामदो आरो ना
मादैखौ आं नाम्बारखौ होनानै होगोन आरो एकाउन्ट नाम्बारखौ डिसक्रिपसनाव होनानै होगोन लोगोसे स्क्रिनावबो होनानै होगोन एकाउन्ट नाम्बारखौ आङो नोंथांमोना अननानै प्लिज खालामबानो जाबाय आरो दाख्लैबावै जायफोर 500 गाहाम हरदों जायफोर 1000 गाहाम हरदों जायफोर 100 थाखा हरदों बिसोरनिसिम धन्यबाद बाट बे जेसेबांखिनि हरदों बेनि स्टेटमेन्टआ माने जोंनियाव गैथ'आ दायो बाट अब्लाबो नोंथांमोना जोंखौ मदद खालामबाव मानो होनबा फैखायाखैनो बारा नोंथांमोना जाहाथे 5 लाख गाहामाव बे 5000 4000 2000 आव बहा लाबोनो हागोन एसे अननानै ओंखायनो नोंथांमोना मदद खालामदो माने जेनेबा बिदायाबो एसे सैथान मोनबा हामगौमोन बिदायाबो बेमार जानानै जाम्बा जानानै थाबाय जेबो खामानिखौनो मावनो रोङा ओरै जानाय थानाय बिफाबो गैया बिफा दंनाय मा खालामसै सालायलांबाय आं बिफाबो गैया जेराव गावनो खस्थ' खालामनानै ट्रेक्टर सालायनानै बिमा फिसा आं खामला मावनानै जायोमोन आरो नाथाय आं मा खालामबावनो आथिं सेवलायलायनाया एसे